जों दा मासे थुनाय नायदों आरो ना मोनगोन ना मोना बासासो नुबाय हनै हनै थुनो नागिरदों आरो ना नै गैयानो खोमा बुस्थुआनो नांहोनोहाय नांबाय जोब्बाय बुहुनियावनो आखि नङा आरोना जोंना नै गैजेना बुहुनियावनो बार बासासो दंबावो साइडआव हनै आरो बबावबो गैया आनलाखिसो जागोन नामालाय दिनैलाय बाहासे नुलायबाय आरोना नै जों औ नैबेबा दंना गैया बेहायबा बेबो गैया मासे नुलायबाय आरोना जों होलांसैलाय नै बिथिं बबेजोंहाय लामायाबो नैजों गाखोलांलाबायगोनलै नै दा एन्जर थुगासिनो नायनो हागोन बाहाखौ ओइ गावग्राफ्रा गैया होनबा गावसोरनो जायो हाबखाबाय गैखाला बे बाहासोलायनो थागोन ना थाया बबावबा गावसिजोबगोन जों नै होस मोनलांबाय जों बेहाय हले ओरैथा नै ओरै बेंजोबखाबाय आरोना नै ओरै नै बेंजोबबाय नै होसिगोन जों बेखौ हले लागाव ओइ बारबाय नै बारबाय नै बारजुमबाय गैला बेखौनो मोननाय नंखाला गावसोमबा जायालै गावनो मोना गैला मासे होबाय होसिगोन नै जों फिसाखौनो थुवाबा खारजोबोलै एन्जरानो नै गोरलैखौनो दान गोरलैखौनो होबाय आरोना नै गोथौ हाखर गोथौ हाबलांखायो औ ओहो नैबे दालाया फिसाया औ दे होमबालाय दानदो दे दानबाय आरोना नै जोंना हाला बबेजों बोनांगौ फुरा जों दालाय दानखाबाय आरोना नै दा बोबाय खुनुरुखुम खस्थ' मस्थ' सेस बेन्दों नांथाजोबनाय नै बरियाखा दाननाया नै फिसानो बिजौसिम मोनथारोलै आसोलसोखा नै दानद्रायाबो सिखायाबोथ' एनाखन्दा दानसग्रा सिखा औथिं गावगासिनोलै आरोना ओरै फुरा जों दा दानखांबाय आरोना नै हेल' बानायखाबाय नै बिजौ सैलायलायखाबाय डाइरेक्ट बासायाव थुहाबनायनि आरोना थकखौनो सिखायाबोथ' ब्लां ब्लां हायो र' दानखाङाखै मासे मोनबाय आरोना नै जों बारसिननानै नैबेनो बारसिनदों क'क्राझारनिया देनजारथार जानायाव ओइदजा मा नैबाव हमोमोन आरोना गावनायखौ भिडिअ खालामस्लाबनो मोनाखिसै थुनायफोरखौ आं लागोन लाबो लागाव मासे मोनबाय बुहुनि ओइ थांगासिनो र' ओइ लाबोदो एसे देखायनोसै लागाव मबाइलावसो फिसा नुदों नै गला बारखादों मासे नुबावलायबाय आरोना नै आयौ जायगाफ्राथ' एनाखन्दा गावग्राफ्रा नै फाग्ला नुवाखै होनबा खारनांबाय आरोना नै थांदो नोङो आं थुनानै बेयाव थानो हरैनो थालै बेंजोबखाबाय आरोना गोलैबाय आरोना नै गोलैबाय मासे मोनबाय आरोना नै लागाव ओइ मासे थाबावगोनथ' बे मानै जाबाय नै मानै लागाव दंबावो खोमा बासायाथ' बिराद गिदिरमोन लागाव मानै मोनजेनबाय आरोना नै गावग्राफ्रा बेंसिजोबखानायाव सासेया नै मासेबाव आरोना नै मासेखौ मोनाखिसै आरो मासेबाव हौलाय गावदो ओइ थांफालायबाय आरोना एन्जरा
थांफालायबाय एन्जरा थांफादों आरो लाथु थांफादों नागिरगासिनो आरोना नै जों थांफालायबाय मासे नै मोनबाय नै एलाय फिसासो नै है बे फिसा जागौ नामा फिसासोब्रा एलाय देरगायसो देरहांनाय औ फिसा फिसा बुन्दा माथाम जाबाय आरोना नै बासासो नुलायबाय आरोना नै होलांसैलाय नै जुमब्राफोरखौ नायदो गावरा बेखायनो क'क्राझारनिफ्राय फैनायानो नै नै बिहारखौ मोनाखिसैलाय आरोना नै उल्था थफिनदोलाय एन्जराबोथ' नै बेयावनोखा नै बाहासेबावलाय नै लागाव थुबाय आरोना नै गोजौ बासासो दङ नामा गैलालै बे जाम्बा जोंना आसोला मासे मोनबाय आरोना नै बासायावनो गावख्लायनानै लागाव बुन्दासोबाव नै बासाया नै बेखौनो गाव नायदों आरोना जों दा गैबावालै अबेथो बासासेयालाय थागोन ना थाया नै औ बोरायसो नै नै लागाव लागाव नै जोंहा गावख्रुबनो नागिरखायो आरोना बासाथाम मोनखायो नै बेयावनो नै नागिरगासिनो आरोना नै खारबाय हनै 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 खारबाय खारबाय थाबाय गावदो एथ' मोजां नुखालायनाय आरोना नै सोगासिनो नै थुग्राया आइखेनबो मासे होलायबाय आरोना नै जोंना गोलैबाय खारबायसो खारलायबाय हनै लान्जाया खारबाय र' औ सोबाय गाखोदो ओरै फैबाय दागाव गावदो हरि लाथुमा र' दिंखुखौ गावदो हरि होदो मोनाखिसै बारसिनायानो गैला नै बालाय गोजा आरोना नै मोनलायबाय नै जल गोलैबाय नै गेब्लेखाबाय नै एसे जिबानो जायाखै बुलाव आं गासिनो खिथाव नांगौ फेनायाव नांदों सिगांनियाव फाग्ला लागाव बेहाय मोनबाय आरोना नै लांदोंजोबसोमोन जेबो गैखायामोन खारग'नो गखायामोन बे नै गोगोम गिदिर आरोना बेबो लागाव नै खाथावराया ओइ जेबा बुख्लावल' लान्जायाव हमदो खर'जों हमदो ओइ सब लागाव नै लोगोफोर देन्जार गिदिर आरोना गासिमोन थुफैदोलाय आं दाननाखौ लानोसै लोदोब बिमाबो गाब जानाय नुसोलायो बुन्दालायबावसो बेबो गाब जानायसो बायदि नुयो ओइ थुदो नै हालदिङा हनै एन्जरा थुबोद्रा हनै खाथियावनोखा लाना फैदो नैलै हाबाब दान्दा लानो खुनुवाखैनो थुनोसैलाय आरोना नै लकेसनखौनो चेन्ज खालामनोसैलाय एसे साइडआव मासे मोनलायबाय आरोना नै जोंना मासे फाग्ला गावना लाबोखायो सिबकसोनसै आरोना नै बेखौ लाजोब थ'वा माथ'जाया उन्दैसो हालदिङाखौ चेन्ज खालामनो नागिरबाय आरोना मानो बायदों बे गुसुंल'सै नै दा थोनाय नङाना नै लागावखाबायबो नै खुखाबायरा नै बानायखाबाय नुवाखै नों एबारना हले टाइट जाबाय नै हालदिङाया दस्राजों थुस्लायदोलै गागोन लागावनो ओरै लबार बागानजोब आरोना नै सानैया उथिं होलांलायबा मानैबो थुबाय दा जायगा दबसेयाव मानै मोनबाय आरोना नै बेयावनो नै गावनायखौ भिडिअ खालामस्लाबनो मोनाखिसैलाय जायगा दबसेयाव मानै आरो नै बिसोर मासे मोनबोदों नै बिसिना गोरलैसो नै मासेया नै जोंना नै बेसे गिदिर नै बिसोर सानैया खामानि गैया दाबो थैबावाखै गावनो नायाखै खोमा सिनस्रि बायजोबनायसो नै लागाव बेयाव बास मासे मोनदों ओमफ्राय नैबे मासे मोनदों जों
ओइ बादा इन्जरखौ नायदो नै खिनाय जानायसोमोन नै बिलाय औ बेखाय मोनदों बिसोर खिनाय जानाय दुरबल जन्दिस जानायसो दुरबल अ बादा माबा ओइ र' आं इन्जरखौ लायनो दै लायदो लाय र' लोगोफोर नै इन्जरा नै उस्टोन मोनदों आरोना जों ले दोनदोल' मोनखाबाय नै फुरा नैबे नैबे देन्जार गिदिर आरो ना मबाइलाव एसे फिसा नुसिगोन खामाखाल' नुखायोलै आधा फवा मासेयावनो जों बारा गिदिरबो होना नैबेहायनो मोनदों नै औ लाय औ बेनो देन्जारखा औ बे लासाव थानाया नुदों आरो ना लागावखाय बे क'क्राझाराव थाहैग्राया मुनासो लाबोनांगौमोनलै इन्जर गैयिखौ दा माबायदि नुदों लागाव दस्रा लकेसन सोलायनोसैलै आरोना जों दाबो थुवाखै आरोना नैबे थुख'लायनो हाला देन्जार जाखाबाय नै ओइ सेरजों बेखौ लागाव सेरनैयानो नै जासिगोन दा जाख्रुबसिगोन आरोना नै जों दिनै नै औ नुखाजोबनाय बासाखौ बिसोर सानैया नुखाजोबनायनो दहाय गावनाय ना गावथ'वाखै मानि जों गैयाबा बिसोर गावनो हाया नालाय जोंसो लिडारा नुलायबाय आरोना नै बासासे औ नै हे गावसोमोना ओइ दाना मोननाय नंखाय गावसोमदोल' दे औ नै बासाया नै दे बे होसिगोन आरोना नैबे जोंना क'क्राझाराव थाग्राया ओइ दङ मावदों बारनदोंमोन नांनाया माथो नै होलायबाय नै असला थाम्फैयाबो दिस्टार्बलै र' मावथानोसै आं गैयालै लागाव नै बिफां हाफायनाय जोब आरोना नै बेसे गिदिर गिदिरमोन नै बिफांफ्रा लागाव आरोना नै दंफां मुराया होबाय नै बासाया बेसे गिदिर नै मोनलायलायबाय नै आसोला हारसिं ओइ देन्जार बरिया आसोला नै नै बासि मोनलायबाय नै ओइ देन्जार बुथारनो रोंलै नों बारसिनासो मोनदों खोमा बिस्रा बारसिनायसो होनानै हाबा बे लागाव ओइ थुदलाय नै सिङाव गुरना नांखाबाय खारो थुदलाय नै अरजालायदों आरोना बे इन्जरानो आथिं जिगुन जानायसो ओंखायनो मोनदों औ इन्जरानो आथिं जिगुन जानायसो खारनो हाया बेखायनो मोनदों आरोना लोगोफोर नङाबाथ' हाखायाव उदायखाया नै इन्जरा बिसिबां जाबाय आरोना नै गावहाथ' गावनो बासासो नुलायबाय आरोना नै जायगाफ्राथ' देन्जारनो लासै लक्ष्य औ नै बासासे आंथ' गैया बायदिसो मोनदों ओइलै डाइरेक्ट हमखाबाय आरोना बे नाम्बार वानखा गोजौआव दंखांबाय मासे फाग्लालै बेला देन्जार गावनो थुयो गावनो हमखाङो आरोना बे नै गुदुं हाबबाय नंखादों बे बुब्ला बुब्लाखै बुन्दालायबावसो नंग्रा आं आयु ओइना लुबा दोनखादों लागाव नै जि मोजां हमदों दा आसामनि लागाव हेल' लोगोफोर बासासो नुलायबाय आरोना नै जों होलांसैलाय लागाव जायगायाबोथ' जंगलिया होस जाख्रुबग्राल' फैखादों दिनै फिनजि जाबाय नै सासे आरोना नैबेना नै क'क्राझाराव थाग्राना सोरबा मावदो एबार दे थुदो लासैल' अन्थाइआव लायबाय सम र' लागाव नै नै जोंहा सासे गाहायाव थाहैखाबाय आरोना नै गावख्रुबग्राल' नुखायो नै थाब थाब फाग्लाफोर मागोनाव फैसा होना लाबोदों आं नोंसोरखौ थुदो गोजौनिखौ नै फाग्ला गाखोखादोंसो नै सासेया मोजां गाव मागोनाव फैसा होना लाबोदोंलै आं नोंसोरखौ एक गुलि दुइ सिखार बानायखायो होनबाय दा जोंना डाइरेक्टसो बारनो हागौ दै बिनिया मावहैग्रोजोब्बायलै लासै थु बै आवलाय जायैफ्रा थाब थाब खारा गावग्राफ्रा नै बेनो आरोना थुग्राया नै बेनो हमखांदों गोजौनियाव नालै गैखालासानो ना खारद'आना अबेबा नै लागाव सासे नै गाहायाव फाग्ला बोरै बोरै ओंखारलांखो नै लागाव ओरै होबोलायबाय नै बेहा नै आथिंफोरखौ नायनो हागोन नै बिनिखौ माबायदि जाजोबखो नै गैला सेस गैला नै सेस फाग्ला आथिं गोमोननिखौ हना लायो नै सेस गैला आरोना नै लामाया
नाया सानबोलाबो नायफ्लांबायो गोरबोनि मेगन खनाजों एन्जरखौ बासासो नुलायबाय आरो ना नै लागावनोसैलाय नै बेहाय सानाबो दिसटाबलै फुरा बेंजोबबाय आरो ना लोगोफोर नै जोंना खारलायबाय आरो ना नै अबेजों लागाव नै बेयावसो दङ आरो ना होगासिनो आरो ना नै लोगोफोरजों एन्जरखौ गालांनायाव गैया होखागोन ओइ र' बांद्राय दांखां बेनिफ्राय गाग्लिबाय था ओइ र' लागाव आरो ना नै बेनो गाव नागिरगासिनो बबे गावबाय आरो ना क'क्राझारनिया खनसे खोनायाखै बेजों सिदा बुब्रुंजोब सेस एन्जर खारनो हायिनि लामा बानायबाय आरो ना देन्जार गिदिर एन्जरा मोनबायबो खारनो नामाखै खोनाया बिदि खोनादोंमोनलां गैया फाग्ला बे हाग्रायाव बबाव खारनांगौ ओइ लुवारफ्रा दोनखा डाइरेक्ट बारसिंनि नांगौ लाजोब्बाय आरो ना नै लोगोफोरजों दिनै बनजों थुनो मोननांगौमोनलै नै दुर्लम नोंसो मोजांबोला फाग्ला नोंनो बिदि जायो दे बेंजोबदोल' गना गैया फाग्ला गनो हाबदोंमोन आरो ना एन्जरा बिक्रम बिनियाव हाग्रा बुखुआनो गयो फुआनो नायगिरगासिनो आरो ना नै बेयावनो दं एन्जरा बेयावनो दं खारनो हाखाला बे देन्जार गिदिर मासे नै मासे मोनबाय आरो मोनबायब्रा ओइ मारै मोनबाय आरो ना लोगोफोर ओइ फाग्ला लुवारा बोरै दोन ओइ लागासिनो देन्जार दुमाखा नै मोसा मोननायनि सिङाव आरो ना मोनालाय माखामोन आरो बासि ओरै होलांबाय मोननायनि खुसियाव देन्जारसै आरो ना जों दिनै एबार मानो ओइ मोसा लागाव आखाइजों मोनजोबदों आरो ना नै गासिमोन खनसे मानैखा नै बे मोनदों गालासिनो गावरां गावलाबायबा मोनलामोन ना हाग्रायाव नागिरगासिनो आरो ना जों मानै मोनखांबाय आरो दस्रायाव होलायबाय नै बेहायनो आरो ना नै मानै मोनबाय नै ओरैथिं साथाम गावबाय ओरै जों सानै नै बिथांजों आंजों बासासलाय नामा है गला बे होनबा ओंखारनो लामा गोनांलाया र' लबार नाङा बेहाय लबार नाङा औ नै आरो ना बासासै नै बेंजोबखाबाय नै जों औ फाग्लाव होसिगोनलाय नै जोंना आसोला थुखायल' रोबोर जाखो होगासिनो आरोना जों थुनाया फैले ओइ खारबाय हनै र' लागाव जोंना नै गावसिगोन आरोना नैबे बिथाङा आं होबाय दे हो आया जै ओइ र' थाबाय र' आं नुबाय र' खालाय र' दे दोनसला गाव र' ओइ गोलैबाय अन्थाइआवलाय बेखौ अन्थाइआवलाय आथुम हाबाबलै थाबाय दा थाबथाबाय मा साबथाबाय औ नै गोलैबाय आरोना नै गोलैबाय नै मासे मोनबाय नै मासे लोगोफोर नै मासे मोनबाय नै मासे मोनलायबाय नै बेयाव नागिरगासिनो आरोना नै मासे दंबावो बेयावनो गोलैलाय मोनबाय नै
Mới thế này đè. Không là cái xe. Ơi đây đây. À nó lại không mặc xí bini cậu. Sumau bầu. Ngoài thằng người. Ôi ông đây. Rồi. Vải lại. Ê, ra được. Phải chú bài bunda. Rú lấy thằng của thủ rồi. Bunda ông này. Ở đây này bị rồi đi đây. Ở đây. Là gạo hư này xe ra đây về thế này. Ôi xíu này nào anh chụp bình giúp phát này. Ở đây sàn này. Ra liều xí lên. Đây. Ở đây cứ lên cái vậy hơi. Cứ đi bay. Ang phạt Ai. Hôm đưa. Hôm nay đi ra. Cái Thiệt ơi, bunda. Ui, cảm ơn. Bạn ạ. Ra luôn bộ. Ô, không lại bay này nào mà sao không bay. Ôi, Ai đi lấy biscuit đi. là gạo. Anh này cho dư về ăn được hả? Ôi. Mani mẹ rồi nào nữa. Cảm thấy xí kia. Đây chụp lại đúng không? Là gạo này. Mình phát được luôn. Ra xin ơi. Ang ur bay na. Ai cho su ka đam na về xin của man sia. Udah gila na bapak. Libur ra kadang này, libur ra kadang. Lương na luôn ơi. Này muốn bé Hello này. guys, mình mua mana? Không có kadang kau. Đâu một thằng ra thằng này. Salah jenguk. Lah kau nih. Bapak jenguk di dunga. Muốn thấy xây dựng được. Sum kan này. Izuragu gum kar na mane. Không này. Nó vừa này bé hang ready xong kalau nggak sini nih. Phala ro gum ro ko dre ka singo ai. Itu lagi nara nara ke perro. Karena lagi usini mau usini karena nih. Lah kau. Kau. Bi gora guru lai bai nei le. Ui, stop guru isu. Bi gora guru bai nei la. Guru bayar nane kursi. Lah kau kawai nih. Belum kira kaya. Aku di sini guys, udah di sini kawan. Lu barang nih min dia antar kak. Ya seladoi barsnya. Humkang rian nih, humkang deng. Ek guli do iskar. Ha, dia jarne. Tugasnya nih kali curau lu sih kau nih udah ya nih. Jam baka dunia lor ko bini jero nih. Da se ma simun khang lai bai ja. Sa ka sin sam namun ya biu nang kane. Ang yung di thai si wila. Gursi sini kayak semen dar na biar nih bayar na gursi. Bikin semen deng biar. Terus selain jeng saya kau lu bisun kau. Solo kabar nih bingsu kabar na nih jeng nani ubah sas tung mau. Nih apa nih mana ada rem biung tapi kabar na nih. Gat si bingsu bay nih belu warna kabar nih. Hari nih bu. Ini jual tuh mer kom lu kabar. Nih hun siar na jeng sini. Malah na khususnya bunji babu. Lah kau wasya nih saya kau jus sekinar na nih jeng. Gizero thuli. Gizero. O kuma thudrai nei. Boyjeng fulai boyjeng. Las thuli. Ile tung. Karbayar na nih jura karang bay. Las. Bijo jeng tu bunuh ni. Hab dub này cũng là đừng biết xu lấy lên đằng. Anh thu raजना बिलो थुयार ना नै. Bijo simle bai bijo fulai ro. Enjur ab DJ box लाखाने खोमा. Angni bijo sim. Bijo. Hoi ke thuli. Ba sinh với xe đi. Hoi thulai ku dia. Dia यार ना नै को निस्ला फिदे नै को. नै को bai ro enjur ka ko ka. Bạn xin đi. Ready. Oh come on, hơn niस्ला ना नै को नै. Ang uli bar ko tên tham lên. Nè, là vào. Nah dia chính hay à nè. Subscribe. Niस्ला này, niस्ला này. Dia enjur ko be. Niस्ला này. Biar na enjur adung khai bo. Nah di mau am lai deng dia kan di hoy. Enjur am pun dalor ko lo khai na korle ko flan này này này. Nah di mau am lai khade. Na thai enjur gya. Enjur apa sih khai lai mani lo mene. Là vào basa sinule ber na này hư lang silai. Sanam to khai hư niस्ला này. Enjur ko ni usin hodong này. Là vào ang thai siro. Thì áo này đen enjur luka. Là vào. Thấy luôn ngoài lên. Bayar na này na thura bilu ki. Cái ya ui. Oi, psa. Rồi bị cô bắt rồi na. Đi ra lên Ro, đâu. kau phun này ro. Thur na. Hur thang được hur đi. Tìm được hur đi be. Ôi, thu lên. Tìm thura bắt thằng ra. Ise Ruli, puni. Cái ya này, cái ya. Sao được. Nang bay. Thập thập bay. Ôi này, vào bay.
बै खोलियावथारसैलाय नांबाय आरो ना नै हनै बारा बोंदा लासल'द ओइलाय खुलिदो बेखौनो सिथोबबाय थारबावबाय थांलाय खाराखैलै ओइलाय गायाव बाब्राबाय बेसेबा खनबाय आरो ना नैबे जोंहा गावखंबाय सासे नै बे हिन्जाव नङा आरो ओइ बांद्राय खाथि खालि नारा साला मागोना फैसा होदां नोंनो ओइ खिफि मोनांजोब्बाय ओइ नामाथाय र' ओइ बे एन्जरानो ना ओइ बाहायसायाव थुथारलै गायनायावथ' गोरलैयानोमोन नामा ओइ नोंसोर ओरैनो आंनियाव थानो लागाव नै गावग्राफ्रा दङ सासेया दासो फैबाय जाम्बाया मासे मोनखांलायनानै फैगासिनो माथो खैजोमाव गुरलाबाय थाग्रा एसे थुदोंसो हनै बेनोबो बेखौनो माबाथाराबा बिमाखौ आसा खालामा गैलामोन दा औ बासो सौसुनाय नालाय थागोन ना थाया बे बिमा दंसैब्रा औ बे अबे माबा गोजौना खैजोमासो औ बेलाय नायदे बासो नुया लेवरा दासो फैनानै मासे मोनखांलायलांबाय भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय लेवरान बहायो आइया ओमफ्राय बुरुमा हिन्जाव होनलांबाय नै बोखारदो हारसिं लायनानै देखायनायसै बेना फावानो जाम्बाखा थुलायबाय आरोना नै जोंना मासे मोननाय नै देन्जार जाबाय आरोना नै लकेसनखौ सोलायनोसैलाय दसेयावनो सोलायबाय थानांगौ जोंहाबो मोनफैफिनबाय दा बिराद मेंबाय गब्ला गथा गोजा गथ'फ्रा नायदो दानि जुगाव लेखा फरायनानै लाब गैयालै गुन गोनां आइ गोनां बुस्थुआ नैबेनो आरोखि ना बेजोंनो मोन्दों जों लागायगासिनो आसोलफ्रा सावस्लागासिनो नै जोंखाबायब्रा माला मल जानोसै नैबेयो माने खिगालाबोनो आरोखि ना सोरबा लाफा ओंख्रि जानानै दोननाय गोथांलायमोन जोंहा नुनानै फिसौ फिसौ बारबोजोबबाय बिहा खारलाबोबाय जाम्बाखाय जाम्बा मोनदांलायनाय जाम्बाखा नों बायदि जाम्बाफ्रानो हनै खर' सिङाव थेवफ्ला दं बेना मेलेम खाथियाव मेलेमा आलदा दं जाम्बानि मेलेमा आलदा दं आरोना बेना वाव बिसोर बारैसो नै बरिया साइज गोमो नुखायो ओइ मा खालामदों नोंसोरलाय ए मालाय मारैनि खख्लिंखौ मोनजायो सालाफ्रा खख्लिं सिखाव वाव खख्लिङा देन्जार फिथाइ दंबावोसो नै होबाय हनै क'क्राझारनि खख्लिं सिखावा नै जथ' जायो बे फाग्लासो अमा बायदि बरिया आरोना नै फिथाइफ्रा खाने का टेस्टी लगता है क'क्राझारनि लोगोफोर दंबा बे भिडिअखौ नुदोंबा जावसिहर आरोना बेखौ कमेन्टआव लागा आनारसफ्रा नै बागान जोब आरोना नैहाय आनारससो मोनलांलाबायो नामा एन्जर अरख्लालाबायनायफोर नै जोंना सासेया देन्जारल' नागिरखायो